जों दा धनबादजों चिकन। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलोंडास लाइव के न्यू एपिसोड में। लोंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। तो देर किस बात की लोंडा भाई के एपिसोड को स्टार्ट करते। दाहाय आं मोनसे जायगायाव थांगोन, ओमफ्राय बेयाव प्रग्रामखौ लादों, माने जोंनि आनैसोनि बार्थडे दं आरोना। ओमफ्राय बे बार्थडेयाव एटेन्ड जाहैनांगौ आङो। आंखौ लेंहरनायखाय आंबो थांसै, जायखिया ना मा होनो। होमबा थुदो बिदिब्ला। लामाफ्रावनो नायजाखाला डाम्पार साम्पार खारनानै बिराद खस्थ' आरोना। बेजों ओरै डाम्पार खारो, बिराद खस्थ' लामाया। सरकारफ्राबो एसे नायला आरोना लामाफोरखौ हालोदखौ नुनानै। गावसोरनो ओरै फैबा गावसोरनो खिबु साखावलांजोबगोन। डेन्जार खस्थ'। आरो गथ'फ्रा स्कुलाव थांनाय मानाय आप डाउन खालामो। नैबे रौमारि टु हाग्रामा रडआ बिराद गाज्रि, लाजाखाया। सोलास्लिम सोलागासिनो आम आदमिखौ सरकारा। मा होननो, मोनसे दखानाव बार्थडे गार्लनो गिफ्ट लादों आरोना। दा हैनोसै, ओमफ्राय लाखांनानै ब्ल'आव थांसै। गिफ्ट लाबाय फैबाय। एबार नै आं पेट्रल पाम्पआव फिल आप खालामनानै लागोन, ओमफ्राय सिदा बार्थडेआव एटेन्ड जाहैनोसै आङो, आनैसोनि बार्थडेआव। बस लकेसनाव सफैबाय। बार्थडे गार्ल आनैसो, बिनि पार्टिया इयावनो खालामगोन। ओमफ्राय माखासे लोगोफ्रा फैनो लागा दंबावो, फैथ'वाखै। आंसो सफैग्रोबाय आरोना। ओरैबायदि फाग्ला आंबो एक्साइटेड जोंनो फैग्रोबाय आङो। जायखिजाया दा इयाव एसे इन्जय खालामसै जोङो। बिराद बोरैबा मोनबाय, एक्साइटेडजोंनो आङो फैग्रोबाय, नेहोबाय। नै दा जाम्बा जाम्था बयफ्रेन्ड जानानै एखेरे मिथिथारा फाल्थु खाफिनजोंसो फैबावो। ओरैबायदि जाम्बाखा, मिथिबाय। एक्साइटेडजों फैनानै आं बेसे गोबाव नेदों लन्डियाफोरनि सिगाङाव। एसे हेल्प होफादो, बोरै जानांगौ। बाराबा बार्थडे गार्लखौनो लानानै सिखानोसै आङो, मिथिबाय। थालिबालि नङा। ना जोंना बार्थडे पार्टिया जासिगोन नै आनैसोनि। लाबारा बेनो, नै बेनो साजोन जाम्बा। बिराद गोबाव नेहोदों, एक्साइटेडजों आङो फैग्रोबाय आरो। आं नेगासिनो बिनि लाबारखौ। दा आंसो लानानै ब्लड थांसै। मानो होनबा बियो आंखौ बिराद गोबाव नेहोबायना, उफाय गैया। दा नै केकखौ मार्डार खालामसिगोन जोंना आनैसोआ। जायखिजाया हिट आरोना। दे हो गान खनदो। बोरै जाखो? आंथ' गान रोङा। लागाव साजोना हाथाया एसे नांबावगौ, जायाखै। किलार स्माइल हाथाया नोंना जायाखै होनदों। एसे जायाखै नोंलै। वाव, बेफोरसो लागाव। हिट जबिहो हिट। बेफोरसो रा। जों माने बांद्राय हेभि पार्टि खालामा, मानो होनबा जोंहा मा होनोमोनलाय मिडल क्लास फेमिलि जाहैबाय। जों माने जानला मानला जायगायाव धाबा रेस्टुरेन्ट गिदिराव थांनानै जों सेलेब्रेट खालामा। जायोलै जोंना खुला खुलियावनो नै गराय लन्डा लन्डे मेरला दङ। जायखिया बिसोरनोबो एसे राननानै हैनोसै। उफाय गैया जोङो, जायखिजाया बेनो आरोना, माथो होनबावनो। जायखिजाया बेजोंनो जों बिराद हेपि थायो आरो। माथो दे मोजाङै दौलायलाय। नोंहालाय मा जाम्बा थां थोद बिदि जायो। नोंखौ हौवा होनबा फाबसिन नांगोनलै आं। औ माबा अंगना पार्टिनि हेड इयो। दौजानोसै। गाज्रि मोनो नङा लोगोफोर, आंबो दौजाबाय आरोना सासे माबाजों लोगोजों। लोगो आंनिबो जानो हानाय, गासिबो आंनि गोजालै बिसोरो, जेबो नङा।
हिट जायखिजाया हिट बादेगालजोंबो दौजाबाय बिराद गोथाव मोनदों आङो हिट गासिबो दौजोब हिट देखो बादेगालजों मालाय फट' लालागासिनो फट'ग्राफारा नै जोंना ओमफ्राय नै लालागासिनो ज' बेखौ हिट मोजां नुदों थाम्स आप बेथ' गैया जाम्बाया हौवाया लानानै खानसै आं बादेगालखौ जायखिजाया हिट हाथायजों सासे फथायबावनो नागिरदों नोङो ओरैजाय बादेगालजों फैफानायखौ नांगौ जोंनि एसे सानसेया सुवाद साला है जेलनिजों जोंनि फागोखौ खोमानो नागिरो इयो नै जोंना नन-भारजिन चिकेन जानायनि बेलायाव बे दं आरोना आरो माबा दंबावो बेयाव दंबावो जायखिया लासैनो बेखौ जानानै जों थांसै हिट दा जों नैबे बादेगालनि गिफ्ट होनायखौ आनबक्सिं खालामसै नायसिगोन बे आंनिफ्राय आरोना बे आंनिफ्राय आं होनायो बादेगालनि गिफ्ट मेरे तरफ से देखो मंच अनबॉक्सिंग खालामदो ओ माय गॉड बेबी लेबावसो हिट का कोई बात नहीं कट करेगा ना औ बेयावनो आनबक्सिं खालामखा चॉकलेट इबो चॉकलेट औ गिफ्टखौ जों एसे आनबक्सिं खालामबाय आरोना जायखिजाया हिट बेयावनो दोनथ'नोसै आनबक्सिं खालामनायखौ बांद्राय आनबक्सिं खालामजाला माखासेखौ न'आव खालामसिगोन थाम्स आप क्या बोला दादी का जो भी हो हिट का I also better had a talk away there. Jalan dengan mau ada gas deh. Ada isu mana bidu raginai deh. Sudah bidu bayar salah. Ada gas deh. Bidu ada tak semai. Memori kita kayak ini sih mabak kalam bayar nah. Ini menjadi short episode जायखिया हिट आरोना बेयावनो फोजोबथ'नोसै दिनैनि एपिसडखौ उनाव लोगो मोनगोन साकलन्दा बिथांखौ नेक्स्ट एपिसडजों लोगोसे जायखिया हिट